खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि मोनसे दुखुनांथाव खौरां पर्बतजरानि दिखंजरा गामिनि मोसेब नार्जारिया थांनाय 24 नभेम्बर खालि रुंसारि जायो। रुंसारि मोसेब नार्जारिया 1924 मायथाइयाव धुबुरी जिल्ला आथिखाल क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा ओनसोलनि माटिदल गामियाव जोनोम मोन्दोंमोन आरो बिथाङा 1942 मायथाइयाव पर्बतजरा दिखंजरा गामिनि हरिचरन नार्जारिजों हाबा जायो आरो सानै फिसाज्ला आरो सानै फिसाजो जोनोम मोनो। सानै फिसाज्ला परमेश्वर नार्जारि आरो हरेश्वर नार्जारिया आथिखालाव फोरोंगिरि हाबा मावगासिनो। बिथाङा नखराव गोबां हा-हु गैयैनि थाखाय 1947 मायथाइ भारत उदांस्रिनि सप्ता खनसेनि उनाव आसामनि सानजाहा लखिमपुर जिल्लानि गेरमेर दैमा सेरफाङाव गोदानै मिमां मुंनि गामि गायसननानै रायजो जायो। नाथाय बे ओनसोलाव गोबां दैबानानि जेंनानि थाखाय गोबाव बोसोर जेंनाजों जुजिनानै रायजो जादोंब्लाबो 1964 मायथाइयाव थांना थानायनि गोदान राहा लामा नागिरफिननानै गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलनि जयपुखुरी गामियाव गोदान हादान गायसनफैयो। मख'नो गोनांदि गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलनि जयपुखुरी गामियाव गोदान हादान गायसनफैजेननायाव मोसेब नार्जारिनि फिसाय रहिचरन नार्जारिया सासे दैदेनगिरि एबा बे ओनसोलनि समाजनि गिबि नेहाथारिमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि गोबाव बोसोर रायजो जाबोनायनि उनाव मोसेब नार्जारिया 102 बोसोर बैसोआव सानै फिसाज्ला आरो सानै फिसाजोजों लोगोसे गावनि बिहामजो फिसौफोरखौ नागारना थांनाय 24 नभेम्बर खालि बे बुहुमखौ नागारनानै थाङो। खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि मोनसे दुखुनांथाव खौरां पर्बतजरानि दिखंजरा गामिनि मोसेब नार्जारिया थांनाय 24 नभेम्बर खालि रुंसारि जायो। रुंसारि मोसेब नार्जारिया 1924 मायथाइयाव धुबुरी जिल्ला आथिखाल क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा ओनसोलनि माटिदल गामियाव जोनोम मोन्दोंमोन आरो बिथाङा 1942 मायथाइयाव पर्बतजरा दिखंजरा गामिनि हरिचरन नार्जारिजों हाबा जायो आरो सानै फिसाज्ला आरो सानै फिसाजो जोनोम मोनो। सानै फिसाज्ला परमेश्वर नार्जारि आरो हरेश्वर नार्जारिया आथिखालाव फोरोंगिरि हाबा मावगासिनो। बिथाङा नखराव गोबां हा-हु गैयैनि थाखाय 1947 मायथाइ भारत उदांस्रिनि सप्ता खनसेनि उनाव आसामनि सानजाहा लखिमपुर जिल्लानि गेरमेर दैमा सेरफाङाव गोदानै मिमां मुंनि गामि गायसननानै रायजो जायो। नाथाय बे ओनसोलाव गोबां दैबानानि जेंनानि थाखाय गोबाव बोसोर जेंनाजों जुजिनानै रायजो जादोंब्लाबो 1964 मायथाइयाव थांना थानायनि गोदान राहा लामा नागिरफिननानै गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलनि जयपुखुरी गामियाव गोदान हादान गायसनफैयो। मख'नो गोनांदि गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलनि जयपुखुरी गामियाव गोदान हादान गायसनफैजेननायाव मोसेब नार्जारिनि फिसाय रहिचरन नार्जारिया सासे दैदेनगिरि एबा बे ओनसोलनि समाजनि गिबि नेहाथारिमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि गोबाव बोसोर रायजो जाबोनायनि उनाव मोसेब नार्जारिया 102 बोसोर बैसोआव सानै फिसाज्ला आरो सानै फिसाजोजों लोगोसे गावनि बिहामजो फिसौफोरखौ नागारना थांनाय 24 नभेम्बर खालि बे बुहुमखौ नागारनानै थाङो।